हेलो लोगोफोर खुलुमबाय वेलकाम टू माय यूट्यूब चैनल आं चैनल नोंथांमोनखौ गासैखौबो फिन खनसे बरायहरलायबाय दिनै एसे दखानावहाय दख'ना नायहैनो नागिरदों आरो ना लाया आरो नायहैगोनसो जोङो नै ओरैजाय सिख्लाफोरबो दङ ओरैजायबो आं लागोन आरो ना 30,000नि नङाबा लाया नै बेयो 30,000नि मोनबासो लायोनो ओमफ्राय 30,000नि दंना गैया 30,000नि 50,000नि दंना गैया दखानाव नायहैनोसै आरो ना ओमफ्रायो 30,000नि 50,000नि गैयाबा लाबोला 30,000निया जागोन आरो 30 रुपिसनि मानो होनोब्ला जोंना 30 थाखा फैसायानो गैया आरो ना बेनि थाखायनो बुंदों 30,000निथ' गाननो हाखाया ओरैनो बुंदों आरो माने बायनोनो गाननोनो हाखाया नालाय गाननो हायो बायनोसो हाया दामिकनिबाबो गाननो हागोन आरो ना ओमफ्रायो बायनोसो हाया नामा जोङो नायहैबाय थानोसै दख'नाखौ नायगोनसो दे देखायगोनसो नोंथांमोना नायबानो जाबाय नायनानै बायनो हागोन आरो मंगलबार हाथायावहाय आङो देखायलांगोन माबायदि दख'ना दङ मा कालारनि मा डिजाइननि नायलांबाय थाबानो जाबाय बिदिब्ला जोङो थांबाय थानोसै दायो दख'ना दखान मोनफैबाय आरो ना नै दखानि नावलाय दे दख'नाया देखायद' नै गोजा गोजा गावदां गावदां मोजां मोजांथार लानो नागिरदों नामा मादैया नों लानो नागिरदों लानो नागिरखादों इयो नै लाइट गलाप मोजांथार आइदै हा आंखौसो आइथिंखौनो नै बेयो माबा नामा फदम बिबार ना फामे बिबार नो मा बिबारनिलाय बाथ' कालार बाटारफ्लाइ ब्रेन्डनि मोजां नुयोलै ना गासिखौबो बिराद मोजां नुखायो गोजायाबो नैबो ओमफ्राय ओइ नै आरो दंबावोसो माथो नै सियाराव मेरला मेरला बेखौ मा कालार होनो दालि ना मा होनोमोनलाय बेखौ इयो इयो मुगाद्राय नङा वा नैयो गल सना एनि खनलाय गलाब खाराखा नै दखानजोंसो समायगोन नायलाय ओइ दखान देखायलाय देलाय फावसेलाय दखानिया गलाबखा बाटारफ्लाइनि आरो ना बाटारफ्लाइ माथो नै बाटारफ्लाइजोंनो एखे माबाया ब्रेना बेलेग आरो ना एखेबाबो नै बरिया नै बेलेग बेलेग फुजायाव गुफुर माथिं समायखागोन ओमफ्राय नैबो गांसे बेखौसो साबसिन नुदों खुन्दुंजों खुन्दुङा साबसिन जायो आरो ना नैखौ जा बरिया नुखादों दे नैखौ लाना देखायलाय मोजां नुदोंथ' बेखौ जोमग्राखौ सायाव ला जोमग्राखौ दखानिजोंसो बिराद मोजां नुयोलै बिराद ओइ नैफोरावबो दंबावोसो खोमा धेर दं आरो मोनफैबावगोनसो नामा बा मंगलबारनि सिगां ओइ कालारखौ ना इखौ ओइखौ मोजांथार नुदों लाइट पिंकखौ मा होनदों बियो मानिमोनलाय सानफ्लावारनि बाटारफ्लाइनि बरियालै बेबो लाइगां दख'ना लाइगां कालार नै इयो आब'आ नै इखौ बांसिन फसायथारदोंदां ना इखौ बांसिन फसायनाय बायदि मोनथारदां दे बिराद बरिया खालै फुजानि दखानिया बिराद माहाजोन जाना दं खोमा किडनेप खालामनांसिगोन दखानिखौ आरो दा मंगलबाराव धामाका जाबावगोनसो दानो लांफैखा लोगोफोर मा नांगौ मंगलबारनि सिगां लांफैखा आरो दिनैनो जेसेनो सिगां एसेनो मोजां फैना इयो नै बियो 1600नो
नैबे 16नो इयो साद्रि आरोना नैबो नै इयो गोसोम फुला 16ल' लोगोफोर नै बारा दाम नङा 16,000 नङा दै 1600सो बेलाय मानि बाटारफ्लाइनि ना मा होनदों अ लफाय इयो एखे आरोना इयो ना पाहार मडेल आजिखालि आं बेखौ बिराद मोजां नुदों नैबेखौ लाइट गलाबनो थाखो थाखो नै मा डिजाइन नांगौ नै लारि लारि देखायजोब्बाय आङो मा कालार नांगौ नै ओइ इसनो माबा 30,000नि दख'ना नांगौनो दंना गैया दखानि इसनो 50,000नि गांसे 30,000नि गांसे आंनो नांगौ 30,000निखौ बेनो नांगौ 50,000 दे इखौ मिलायजोबना लाबानो जागोन आरोना 30,000नि गासिखौबो लाजोबदो होमबानो माखौबा साइज नुवाखैना जानाय नङा नामा जानाय नङा नै नोंसोरो देलाय आं नोंसिनाव सोंनि बेखौ साबसिन नुदोंना बेखौना बेखौ देलाय खोन्थालाय नोंसिनि मेगना माब्रा बांसिन थायोना फसन्थ ओमफ्राय आङो नै बेखौनो साबसिन नुदों आं नै बेखौ आं मालाबाबो इदि गलाब दख'नाफोर फसायफेरामोन आरोना ओमफ्राय दिनै इखौ मोजां नुदों आरो बिरादनो फसायदों आरो बे मानसि लाखानायखौ फट' मबाइलाव जायाना नागिरफैबाय कालारखौ नांगौमोन होनबा मोननाय नङा नै लांगोन नोङो बिराद समायना लानायलाय मालाय सोखाबायमोन मोजांनो बेसे होनदोंमोनथाय लानो थिनलायबाबो जोङो लानो होनना फैयाखै आरोना नायनो होननानैसो फैदों नायनायदोब्रा देलाय आङो लानायनि बख'लायखो नुवाखै नै इजों समायगोन ना समाया जोंनि ब्लगार बिथांजों नोंथांमोना एसे कमेन्ट हरदो एसे नाय आरोना लोगोफोर आं देखायदों सेन्देला मोजां आं मोजां लानाय जाथारखौ नायनो फै एकदम हाबासो मोनो गोजाफोरखौ नायबा हिन्जाव गोदान नुखागोनदां हिन्जाव गोदानसो मोनलायबायनो माबा मोजां नुदों नोंनो लांदो लाबाय आब'आ आं दहायो फसायसिनदों होननाया बेखौ लाबाय आरो आब'आ देखायलाय आब' देखायफिनलाय अबे दे बख' नै बेखौ लाबाय आरोना नै लाबाय बिराद मोजांखा कालारानो नोंजोंथ' साइज नुबावबायसोमोन दे देखायदो मोजां नुदों नै खांख्रायाबो मा डिजाइननि नांगौ बबे जाम्फैनि नांगौ बबे दाउला गाथोननि नांगौ ना बालाबारिनि नांगौ ना गब्ला गाथोननि नांगौ नै मा डिजाइननि नांगौ बेसे लायो दखानि 50 थाखा लायोनो नै बियो इयो ना इयो वा हेबलायलायनाय नै बुरिया दङ आरोना नै माबा एम्बु बिदै बायदि होलायलायनाय आरोना नै इयो डिजाइना मोजांथार नै इखौ मोजांथार नुदों इ कालारखौ ना
Ai này blouse nó vào này đồng thôi. अबे लाय सिख्लाफोरखौ लांफा र' आं खांख्राइ खेबनि आं ओरै थांनि ओइखौ हरलाय ओइखौ गुफुरखौ फुरा बेलेग बै गोजायाबो खाथिनि गोजायाबो नै माबायदि ओमफ्राय गोजाया गोजाया लबार होनाय नै गुफुरा आंहाबो ब्लाउस मोनसे बायनांगौमोनहाय नै इयो नै सिख्लाफोरनि गोजाखा आरोना एखेबारे मा डिजाइन नांगौ सिख्लाफोरा सब गोसो बायदि लांफैनो हागोन नै इयो गुफुर हरलाय नै बियो गोजा नै गोजा लाथ'लाय नै आं लानाय नायनि नोलाय आं गोदैखायलाय केमेरायाव माबा र' बे गांसेखौ लानांगौ आङो खोन्थाहरनांगौ देखायबायदे जाला गोजाखौबो गुफुरखौबो जि साइज नुदों हे आं गोजाखौ साइज नुवाखै सोरनिबा गाव गावबागाव मेगन लायै मेगन आरोना आं गोजा होनदोंमोन फेर खालार दंमोन गावबागाव मेगन लायै मेगन आरो नै गुफुरखौ बरिया खिन्थु नै बियो जिया बेलेग ओमफ्राय नै बे जिया बेलेग आरोना बियो नेटनि ओमफ्रायो नै बियोहाय एसे इयो फिला खोमा ना नैयो गुरैबो आख' बारा गरम जानाय नङा ओमफ्राय आरो दंबावो आरोना बेलेग बेबायदिनो आरो ओमफ्राय कालारफोरा बेलेग बेलेग दं आरो नुदों मोजां जागोन दे बिराद मोजां दख'ना दङ आरोना लोगोफोर ओमफ्रायो जाबायदि नांगौ मा कालार नांगौ ओमफ्राय मा ब्रेन्डनि नांगौ बेफोरखौ मोनजोबगोन आरो दा फुजानि बिराद लाबोसावदों माने आरो मोनफैबावगोन ओमफ्राय सोर मंगलबाराव लानो सानदों बेबो गासिबो मोनजोबगोन आरोना ओमफ्राय दायो लांफैबाबो मोनगोन दिनै लायबावनो नागिरदों ओमफ्राय गाबोनो मोनफैगोन आरो बिराद मोजां लाबोदों नै ब्लाउसफोरखौ बिराद मोजां लाबोदों आरोना नै ब्लाउसआ दंबावो ओमफ्राय आङो हाननो बाबाय बेलेगनो बिसोर गांनैखौ देखायनोसै आं माने डिजाइना बेबायदिनो गोजा आरोना ओमफ्य एसे बेलेगबो दं आरो ओमफ्राय खांख्राइखौबो नैबेखौ जि मोजां नुदोंमोन नै ओमफ्राय आंनि गस्लानि कालारजोंसो एखे जालायबावबाय नै ना गुफुरनो एखे जालायदों आरोना नै दख'नाफोरखौ मोजां नुगोना नुवाखै खोन्थाहर आरो मा कालार नांगौ खोन्थाहरबानो जाबाय लाबोगोन गोसो बायदि माने लायबावगोन आरोना मोनाबायबो जोङो थांहोलांसै आरोना आं लानो फैयाखै आरोना नोंसोरो देखायनो फैदों आङो जोङो नायखांबाय नै दखानि बाय हरदो गसंग्रा दखानिफोरालाय आरो ना थांबाय थानोसै जोङो मोनाबायबो नै खांख्राइखौनो लानो बावदों लांनोसै थांनोसै नै